So what's up everybody? Welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोर दा न'आव थायै थानानै खामानिबो जोबस्र'जोब्बाय नालाय माने एसे बरिं मोनबाय थानायखाय टाउनाव साहा लोंहैनो होननानै बेरायहैनो थांनो ओंखारदों आरोना जों माजबादाव। नै तनिष्काया टाउनाव थांनो होनबाथाय एकदमबारे गावासो सिगां टाउनाव थांनो होनबाथाय नै तनिष्काया बिराद दुस्थु जाथारबाय लेखाबो फराया बियो तनिष्काया। नोंखौ लांफालादां? दे होमबा लेखा फरायग्रो दे Johnny eating sugar telling lies open your mouth दायो जोङो टाउनाव थांनोसै ने लोगोफोर हेलौ लोगोफोर जोंहा थायो टाउनाव थांनो नागिरदों मामाबो बाबाबो थांनो नागिरदों आयंमोनबो फैदों नोंथाङाबो नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ आंखौ लांफाला ओमफ्राय बहा थांनो मातारिखौ बाय जों दायो नै गामिनि लामा बारथारसिगोन माने नेसनेल हाइवे मोनसिगोन आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो माजबादाव जों दा माजबाट मोनफैबाय ओमफ्राय दा दखानाव हाबसै फिसा खायलाबलाब दखानाव जों दा माजबाट मोनफैनानै नै चिकेन चाव जानो नागिरदों फास्ट फुडआव तनिष्काया नै नेनानै मेंगुलायबाय ओरैनो हरलाय तनिष्का नों जाया नामा चिकेन चावखौ नै हो जागोन ना जाया गुदुं टेस्टि गोथावथार नामा तनिष्का हो गोथाव बानलु नङालै गाजरसो गाजर गोदांना नोङो बेलेगखौ जा इथिंनिखौ हाथाय गिदिर होखाय जानो इखौ गाजरखौ आखाइ दांनालै आखाइ दांना होनदों फिसा दाउरो मिथियाहां जाफुनायफ्रा फिसा मातारिखौ बाय मा जाबाय थादों आखाइ दांना होनबा मा उखा न' सिरि टाउनाव बिदिनो लेथ्रा जायोलै मामा दांनाङा दे सामसजोंसो जानांगौ दे आखाइयाव दांबा लेथ्रा जायो आखाइजों दांबा हामपेयानो रल जागासिनो रल माबायदि रला तनिष्काया चावमिन जादों आंहा जाखांबाय रलानो जागौ गुदुं शपिं मलाव दायो ड्रेस नायफैदों आरोना हामपेयानो जिन्स बासिखांबाय जिन्स दायो ट्रायल खालामहैदों गानहैदों फैलाय मामाया मासिं गानहैदों नायनो थ'लाय एसेथ' थाबाय नेया नायलाय हा फुथुलासो नांगौ नोंनो नै गोजौआव फुथुलाया बोरै मामाया बोरै अबाव थांखो हा मामाया गानहैबाय इथिं लाय मा दोनदों बोखोलाय थिगानोथ' ग्रुप जादों खिन्थु जायोलै बेरायालै
नै 20,000 सेलारि मोनो इयो 20,000 मासाव खामायगासिनो जोंनो बेसेबां खामायबावा जोंनो मास मोनथाम गाहामजोंसो $100 खालामनो हायो होमबा बिसोरो मास मोनसेयावनो $250 $260 बिदि खामायो सोरबाफोर फसायोबा कमेन्टआव खिन्थाहर नाम्बार होना होगोन आं ओरैसो बुंदों जकिंस खालामदां बिनानावसो नालाय नै इसोरबो बिसिना बेसेबां दा 25 ना 25 पन्दिगला 25 पाइ मान्थलि अबाव हाबदों मामाया अबाव हाबदों हा अबाव हाबदों हाबलाय ओइ फ्रि फ्रि नुयो लाइटआ मावबाय थानाय नुयो नै ओमफ्राय ड्रेस नायदों जोंहा जेडेक्सआ बायदिसिना बासिगासिनो मा लागोन नोङो टावेल्स लासि नामा नोङो दुगैनायाव लांनो भैरबकुन्द'आव नै लायंआ इलाय ओइ लायंआ थांलाय लायं थांलाय दे माथो जाबाय नै दायो लादो जोंहा केस काउन्टाराव डान्सारा दं नै डान्सारा मेनेजार बिथाङा $500 खामायो मान्थलि ना 500 600 दे थाथ' लाबाय जोंना थांनोसै चलो जाएगा अभी क्या हो गया बोल रहा है कि अभी चलो बोल के हाँ चलो माखौ नोंहाबो लाबायना मा लाखो लंपेन्ट अ दे नायद' अफार चलो कनिष्काया नै मना लाना फैलायदों आरो ना लादो लासै फै लासै दायो जोङो माजबाराव थांनानै मोनफैबाय गावस्रालायसिगोन ना तिनिआलि मोनफैबाय जों तिनिआलि नै ओमफ्राय फिसाजोआ उन्दुबाय जोंना कनिष्काया मामि जोंनि गारियाव एखे उन्दुबोबाय ओमफ्राय मा लाखो जानाय मैगं मैला एम बाजारनिफ्राय माबा माबि लाबोजोब्बाय आपेला मालाय कनिष्कानो अननानैसो होलांनाय चलो थांसै दायो थ' दायो बेरायखां एरिखां न'आव मोनफैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय मेंबाय बिरादनो कनिष्काया हनै उन्दुलांबाय हाम्पेया मबाइल नायगासिनो थ' दिनैनि आपडेटआ दिनैनि भिडिअ'आ दिनैनि ब्लगआ एसेखिनियानोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ'आव फैबाय थानाय भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनलायसिगोन नोंथांमोनजों दिनैनि थाखाय एसेनोसै बाय